UPPL जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद दायो बिटिआरनि बिसायख'थिखौ लानानै दुंहाव थासारि UPPL जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद मदन सेट्रि जिंदाबाद मोनफ्रोमबो दोलोआ गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनायनि थांखिया सोलिगासिनो UPPL जिंदाबाद थामजिथाम नं ननाय सेरफां बियाबाव UPPL दोलोनि गिदिर जयनिं हाबाफारि BJP, BPF, CPIM आरो कंग्रेस दोलोनि गासै सा 18 जननिबो बांसिन सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयनिं जादों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'नि नुजाथिनायाव 33 नं ननाय सेरफां बियाबाव गोबां सुबुंफोर UPPL दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै लोब लोब जयनिं जानायखौ नुनो मोन्दों नन सेरफां हिसाबै आरो 12टा प्राइमारिनिफ्राय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जोंनि बे UPPL दोलो न'खराव जयनिं जाफैदों आरो प्रमोद बर' सारनि बिनि दैदेननाय खामानिखौ मावना नुनानै आरो बिनि जि प्रमोद बर' सारनि जि खामानि सरकार बिनि दैदेननायखौ नुनानै गोबां दोलोनिफ्राय बेबायदि जयनिं जाफैबाय जों गोजोननाय मोनदों दिनैनि बे हाबाफारियाव बे जयनिं सेरेमनि प्रग्रामाव 1800निबो बांसिन बेबायदि जयनिं जाबाय तो जोङो जुदिया जोंनि BJP एलायन्स हिसाबै दङ नाथाय बेयाव थानाय जितुनिखि EMखौ दुखु मोननानै बिनि खामानिखौ दुखु मोननानै बिथांमोना रिजाइन होनानै गावबा गाव बिबानखौ गारनानै गेदेर गेदेर बिबानाव थानाय जेरै डिस्ट्रिक्ट लेभेलनि सेन्ट्रेल लेभेलनि प्राइमारि लेभेलनि बेबायदि दैदेनगिरिफोरा UPPL जोंनि परियालाव हाबफैदों बिथांमोना तो BJPनिफ्राय जोंनियाव 756 जन जोंनि गेजेराव फैबाय BPFनिफ्राय 500 जन फैबाय आरो बेबायदिनो CPMनिफ्राय 350 जन फैबाय आरो कंग्रेसनिफ्राय 149 जन जोंनि बे न'खराव फैबाय तो बेबायदिनो आरोबाव बिथांमोना बुंदों गोबां जोंनि बे UPPLखौ मोजां मोननानै फैनो ओंखारदों नाथाय जोङो दिनै सर्ट टाइमनि थाखाय गोबांखौ जों लानो हादिया आरो जों गारि हरनो हादिया बेबायदिनो फैबाय थानाय समफोराव निस्सय जोङो बेबायदिनो बिथांमोनखौ बरायना लागोन आरो जोङो जोङो नै खेबाव जोंनि ननाय सेरफाङा जे देरहागोन बे रेखा जाबाय माने 100% जाबाय आरो जोंफोरखौ बे ननाय सेरफां UPPL हिसाबै रावबो माने फेजेननो हानाय नङा तो जियानो हक नोंथांमोनखौबो जोङो जोंनि गेजेराव नोंथांमोना फैनानै नोंथांमोना मिडिया हिसाबै जोंनि गेजेराव फैनानै नोंथांमोना जोंनिफ्राय मत बिनिमयखौ लाबाय तो नोंथांमोनखौबो जोङो हामबाय होनबाय धन्यबाद।